उन्दुनो ओंखारनायाबो उन्दुनो ओंखारगा फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना चिरांनि आमटेका अन्थाइबारियाव मोनसे गिख्रंथावना आरो सोमोनांथावना मोनसे जाथाय जादों। मानोना कारेन्टनि हाइ भल्टेज जानायनि जाहोनाव न' सिङाव अर जोंब्लावनायनि जाहोनाव सासेया खार'ननाय समावनो जिउ जोबदों आरो सासेया काटाउट बख'नो नाजानानै जिउ जोबनाय खौराङा ओनसोल नाङैनो जोबोर सोमोनांथावना जादों। नोंथांमोना बे समाव भिडिअखौ नायलांदो आबुं रादाबखौ मोनथिनो थाखाय। माबोरै जाजेननाय? जों सानैजों उन्दुबाय दा ओमफ्राय बिहा मबाइल नायगासिनोमोन, आंहाबो नायफादोंमोन बिखौ। ओमफ्राय कारेन्टआबो बै माबायावनो अर बायदि जोंदोंमोन, गिदिर गोजौआव जोंदोंमोन। ओमफ्राय गावहा सिखारनानै एसे हाखु दाखु थाबायदोंमोन, थाबायबाय दा। ओमफ्राय बेयावनो दामबाय दा। बे गावहा एसे फासयो मानसियानो, फासयनानै ओरै हायाव खोलैबाय। ओमफ्राय बे गावहा ओइ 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 होनबाय। ओमफ्राय सोरबा दरखौ नारदोंना जायखिया नारदोंना आखाइजों बोखारनाय जाबाय बिराद। ओमफ्राय न' सिङाव हाबबाय। ओमफ्राय मानसिखौ थिखोबाय। ओमफ्राय आंहा सिखारबाय, मा जाखो होननानै सिखारबाय दा। ओमफ्राय खामसालियाव ज' दावराव जाबाय थाबाय। बेखौनो नायबाय थाबाय। थैनाया बारा थैयाखैमोन, एसे जिउ दङमोन, थैहांनो नागिरदोंमोन। ओंखाम उखैनायाबो उखै गालांबाय, उन्दुनो ओंखारनायाबो उन्दुनो ओंखारगाबाय। आयै हाबाब जेबो गैया, खस्थ' खालामनानै जायोमोन, दखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन। आं जेबो मावनो रोङा, आंहा जेबो गैया, आं बोरै खांलांगोन दा? फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं? बेनि दुखु आंहा। आंनि फिसाखौ मावरिया खालामनो नाङामोन। ओंखाम उखैनायाबो उखै गालांबाय, उन्दुनो ओंखारनायाबो उन्दुनो ओंखारगाबाय। आयै हाबाब जेबो गैया, खस्थ' खालामनानै जायोमोन, दखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन। आं जेबो मावनो रोङा, आंहा जेबो गैया, आं बोरै खांलांगोन दा? फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं? बेनि दुखु आंहा। आंनि फिसाखौ मावरिया खालामनो नाङामोन। ओंखाम उखैनायाबो उखै गालांबाय, उन्दुनो ओंखारनायाबो उन्दुनो ओंखारगाबाय। आयै हाबाब जेबो गैया, खस्थ' खालामनानै जायोमोन, दखान होनानै फिसा सासेखौ फोरोंगासिनोमोन। आं जेबो मावनो रोङा, आंहा जेबो गैया, आं बोरै खांलांगोन दा? फिसा सासेखौ बोरै फोरोंगोन आं? बेनि दुखु आंहा। आंनि फिसाखौ मावरिया खालामनो नाङामोन।